nhìn khả năng ra hơi chừng lại thật wow one probably Hello खुलुमबाय बयनिसिमबो राजा खुंगु YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा आंजों दंफायो फंबायनि मुङानो जाहैबाय दालु ओमफ्राय दा बे फंबाया ओरैबायदि माने जानाखि बे थाब्ला ना दा फंबाया जानाखि बिथाङा अनेक किसिमनि थाब्लाखौ खुगाजोंनो गाबनो रोंगौ दा नोंथाङा नायदो मा रोंगौ आरो बिथांनि टेलेन्टखौ नायदो नोंथाङा दा आंजों लोगोआव दंफायो दा फंबाय दा फंबाया गावनि माखासे रोंगौथिखौ नोंथांमोननि गेजेराव देखायगोन दा फंबाया ओरैनो बबेनि जायगानिमोन नोंसिनि गामिया सिगाङावनो आङो खुलुमहरनाय जाहैबाय रायजो-राजाफोरनिसिम आरो बिदा राजा खुंगुर बिदा गिदिर बिनिसिम आं मान बावहरबाय गोजोननाय थाबाय दा आंनि गामिया रामफलबिल गामि डिस्ट्रिक्टआथ' क'क्राझार जाहैबाय दा फंबाया जाहैबाय जोंनिनो सेरफांगुरि एरियानि रामफलबिलनि ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार दा बिथाङा ओरैबायदि आलदा साइसनि माने बै दामनायनि थालफोरखौ दामनो रोंगौ आरो ना खुगाजोंनो ओमफ्राय ओरैनो खनसे स्लाइड खिथानायलाय फंबाय माबा जायखिजाया माबा मोनसे दामनायनि आं खेमथा थालनिखौनो खिथाग्रोनोसै दामनानै माने बे खुगाजोंनो जायो ओमफ्राय एक्चुअली बोरै खालामो नोंलाय दा फंबाया जेनेबा बेखौ दामनायावहाय माबायदि खालामो खुगा सिङावलाय खुगा सिङावथ' माब्रै होनना जेनेबा माबायदि सालायजों माजों नांहोनांगौ सालाय आरो खदै बिदिनो ओमफ्राय एसे गारमाजों गिदिर फिसा फुवारलायनांगौ बिदिनो खालामनानै आरोखि ओमफ्राय ओरैनो जेनेबा सोलोंनो गोसोबा जेनेबा बोरै खालामनांगोन जेनेबा आं जुदि सोलोंनो गोसोबा जेनेबा सापस सोरबा फंबायमोन बिनानावमोन सोरबा जायखिजाया नायग्राफ्रा बिथांमोना जुदि सोलोंनो गोसो दंब्ला गोसो दंबाथ' बेखौ मारै माने प्रेक्टिस गाव गावबागावसो आरो गावबागावनिजोंसो आरोखि सिङाव माने सालाय खालामदाव सालायफोरखौ थनहरो ना मायो सिङावलाय थननाय बायदियैनो खालामो थननाय बायदिखौनो ओमफ्राय बे थेहाय माहाय बे साफ्रेनायखौथ' थेहाय होना होमबा बे थेहायाव बाहाय एसे सालाया गिदिंथारनांगौ जाहैबाय आरो जेरावबो नांलाथारनांगौ जाहैबाय ओमफ्राय गारामाफ्राथ' बिदिनो गारामाया एसे नांदेरो आरो गारामाया बैजोंनो एसे मिक्स जाहैजोब्बाय मारै जालायो बेखौ बारा ओमफ्राय ओरैनो फंबाया बेखौ बबे समनिफ्राय दामबोनाय जादोंमोन आंथ' बिराद आंनो उन्दैमोन नोंथांखौ स्टेजाव पारफर्म खालामनाय नुयोब्ला ओरैनो बबे समनिफ्राय दामबोनाय जादों बिराद उन्दैनिफ्रायनो माबानाय जादों बेखौ आं खासा रोंनाया एलपि स्कुलनिफ्राय रोंखादों एलपि स्कुलाव हाबनाय समावनो ओमफ्राय उनाव साहस हायाना ओरै देखायनो मानो एसे गिनाय लाजिनायजों बे समाव हाथ'वाखैमोन दाना उनाव नै जेब्ला आङो एमइ स्कुल मोनबाय रामफलबिल हायार सेकेन्डारियाव हाइ स्कुलाव आरोखि क्लास 7आव हाबहैजेनबा दाना स्कुलफ्रावथ' फांसन जायो बेयाव खालामजेननायबाय आरोखि आं एसे मास्टारफ्राबो बिदिनो बे समाव बे दिलिप कुमार सारमोन कुसुगावनि प्रिन्सिपाला बेहाबो आयौ बिदिथार होनना बुंलायबाय आरोखि नोंखौ मारै बिदि दामखो मारै बिदि गोमखो बबे जिनिसा गोमखो होनलाबाय थाबाय लिंहरनानै दाना बे बारावथ' आं बिराद फेलबो जादों आगोलहाय क्लास 7आव फेल जाबाबो दाना उनाव क्लास 8आव
पास खालामलायबाय आरोखि औ नोंथांनि टेलेन्टखौ नुनानै फेल जागौलायथारदों आङो क्लास 7आव क्लास 7आव जानानै आं आफ्लागावबो हाबैदों नोङो औ औ दाना उनावथ' नै थाङै थुङै मेट्रिकखौनो पास जाबावासैसो दा आन्दार मेट्रिकआवनो दं औ औ ओमफ्राय बे दामनाय देनायखौथ' नोंथाङा खुगाजोंनो दामनो रोंगौ ओरैबायदि आसरित आरो बेफोरो ओमफ्राय दा बेफोरखौथ' गावबागाव इसोरनिफ्राय मोनसे गिफ्ट बायदि साननानै लानांसिगोन औ औ दा सादारन मानसिफ्राथ' हाया हानाय नङा जानला मोनला हाया बेखौथ' दा ओरैनो दस्रा आं खोनादों दस्रा जायगाफ्राव एसे आलदा रोखोमैनो बिदिनो दं आरोखि स्टेजफ्राव नुयो आङो माबाफ्राव इउटुबफ्राव बिग बक्स ना मा बेबायदि आरोखि बिग बक्स बायदि ओमफ्राय दा जेन'बा बैफोरखौ सोलोंजेननायावथ' रावबो गुरु गैया हारसिंनो रोंनाय जाब्रबनाय बिदिनो न'फ्राव खामानि मावनायफ्राव प्रेक्टिस खालामनानै बिदिनो खालामदाव न'नि खामानि मावनायफ्राव रोंबोबाय आरोखि बिदिनो ओमफ्राय जेन'बा नोङो जुदि न'फ्राव प्रेक्टिस होबा बोरैबा आसुसु मोनो नामा न'खरनि मानसिफोरखौ आसुसुआथ' मोनो न'खरनाथ' जाम्बा साइससो होनगोन आरोखि आंखौ ओमफ्राय ओरैनो अबाव प्रेक्टिस होयोमोन जेनेबा न'फोराव थायोबा जुदि न'आव उसुबिदा मोनोबा प्रेक्टिस खालामनो बाहेरायाव न'आवबाबो रावबो गैयि समाव खालामोमोन आं खालामनाया सिरि ओमफ्राय बाहेरायाव ओरै फैबाथ' खालामबायानोसै ओरै मोसौ खाफैयो होमबा ओमफ्राय नों खालामसैलाय प्रेक्टिस माने दुब्लिफ्राव लामाफ्राव रावबो गैयियाव सिरि प्रेक्टिस खालामखोमायो आरो प्रेक्टिस दे एबार नोंथाङा मा मा दामनो रोंगौ बेखौ खुगाजों एबार दामदो दे आं खिथालांसै बिदिबा आं लासैनो खेमथामोन दहायनिया दा ओरैनो खारबाखौ एसे दामनोसैलाय थाल आरो ना खारबा थालनि जायखिजाया बर' गाननि सुरै थाल खारबा थालजों दामलांसै आरोखि मिनिनो ओंखारो नामा नोंनि मा थालमोनथाय एसे कुकुब काकुब ओमफ्राय सोलायनाय जादों मिनिफ्लांनो ओंखारो एसे मिनिफ्लांनोथ' ओंखारखायो हारसिंबा एखम मिनिनो ओंखारो बे गुस्थियाथ' बिराद मोजां नांजाबलायनाय नांगौ नांजोबलायनांगौ एसे गुवार गुसेब जानांगौ ओरैनो जेनेबा नों स्ल' मसनाव दामाबा बोरै दामगोन लासै खुगाखौनो बोरै खालामगोन स्ल' मसन बे बैयो मा होनो मेंगोन ना मेङा बिराद जेनेबा दामबाय थायोबा खुगाजों बिराद दामबाय थायोबाथ' एसे मेंनाय मोनो ओमफ्राय ओरै खदैफोर एसे गारामाफ्रा रानखांनो नागिरो माने सिफुं सुनायफोर बायदि बिराद मेङो जानांगौ ना जेनेबा बिराद सिंनिफ्रायनो बोलो होबोनाय जाबाय ना बोलो होबोनाय बायदि ओमफ्राय दे एबार नों मा दामगोन एबारना हर्स बिट हर्स बिट बे जाबाय हर्स बिटनि ओमफ्राय आरो एबारनि नेक्स्टआवहाय बेंगा भइस होयो एबारना दामनायनि बेंगा भइस खुगाजों दामगोन नोंखौ खुगाजों
जाबाय बेंगा बयसमोन ओमफ्राय ओरैनो दासिम बेंगा बयस होननानै दामो आरोखि आं औ औ जायखिजाया थाला नंगौना नङा खिन्थु बेंगा बयसानखा बेंगा बयस औ ओरैनो दासिम गोदो उन्दै समथाराव स्टेज पारफर्म खालामजेननाया खय बोसोर जागौमोन नोङो बोसोरा उन्दैथारमोन उन्दैमोन औ औ औ बे हारिमु सिङावबो फांसन जायोमोन नांगौ औ औ बैसागु बिदायफोर बिदिनो बादायलायनाय फुंनिफ्रायनो एकदम बिदि बाहेरायाव देखायफेराखैमोन बेयावनो फार्स्ट गोदोहाय औ स्टेज माबानाया आरोखि स्कुलावथ' स्कुलना आलादा जाहैबाय औ औ ओमफ्राय बे फार्स्ट रावबो मोनथिथ'थाराखै बे समाव नोंखौ बैसो मोनथिदों आरोखि हारिमु सिङाव फांसन जाबा बैसागुबा बहा गोमायै जाबाय दाना मानसिफ्रा औ बैसागु एथ' फांसन जाबोबाय बहा गोमानानै थायो औ एबारसो दाना बेनिफ्रायनो जालांसै नै ओरै माबा दाम स्टेज पारफर्म स्टेजफ्राव बे समाव फनबो गैया नाम्बार बिबाय ओरै बहाबा थाहैग्रा जायो औ औ दिल्लीयावबो खामानि मावग्रामोन नामा कन्टेक्ट नाम्बार लानानै लेंलांलायनो नागिरदोंमोन बे समाव मबाइल गैया फनबो लाया नालाय औ औ दाना नाम्बारखौनो हरनो हायासै बिबाय दाना बे जोंनि अफिसनि आनसलिक सारमोनहाबो सोंबाय बबेनि बे समाव रावबो सिनाया आंखौ बबे जायगानि नङाबा खाथिनिथार रामफल बिल रामफलनि सार आं होनना बुंबाय आं बे शम्भु सारमोनखौ सोंबा बिदि जादों आरोखि औ होमबा उन्दै समनिफ्रायनो बाहागो लाबोदों स्टेजफोरावहाय औ ओमफ्राय स्टेजफोरावहाय मानसिफोरखौ मिनिहोनो हायोबा गोजोन होनो हायोबा माबायदि मोनो गोजोन होनो हायोबाथ' बिराद मोजां मोनो औ बाजारहायनानै आरोखि मिनि होनो हायोबा एबार नेक्स्टआव माखौ दामगोन दाद्रानि दामाखै नामा औ ओरैनो दाद्राखौबो एसे ससे दामना खोन्थासै एबारना जाबाय दाद्रा थाल बल खेलानि औ साखिरा दा एबारहाय मा होनो बै मोनसे समनि वर्ल्ड कापनि साखिरा गान खननाय औ साखिरानि
जाबाय साकिरानि ओरैबायदि माने बैनि मिउजिकजों एखे जागोन ना जायो आरो बेयो अट'मेटिक बेयो प्रेक्टिसाव माबायदि खालामोमोन नोंलाय बै साकिरानि बानानै साकिरानिजों एखे गान खननायाव प्रेक्टिसखौ माबायदि खालामनांदोंमोन बेखौथ' आङो बे सुरखौ गोसोआव मानानै ओरैबायदि दामबा जागोनदां नंनानै दामनाय नायदोंमोन आङो सालागिदा बे गावसिनिजोंथ' मा हानो मेचिन माबाजों दामनायखौ आरो नोंनाथ' खुगाजोंसो जाहैबाय एसे सोलोंनायनांनानै दामनायदोंमोन आरोखि ओमफ्राय जाबायबो जाहांदोंबो मोजां जादों ओमफ्राय बै सासे फंबाय बायदि दाउ गाबनायखौबो नों खुगाजों हागोन ना हाया आंथ' बे गाबनायखौ हाया गावबागाव आरो बेयो गावबागाव ओरैनो माबानि आरोखि बेमफाथि हाबानि बेमफाथि बरिया जादों मोजां जादों ओरैनो बेमफाथिखौ सुथायनो हायो नामा नोंथाङा ओरैनोथ' आं सुफेरबावाखै ओमफ्राय बेमफाथिखौनो दामबावनो हाबावगोन नामा दस्रा गानफोर दामनायलाय जादों मिनिनो ओंखारफ्लाङो बरिया जादों बेमफाथिनि एबार हिन्दी सुरनि गाननि दामनि आं माने बेखौ बक्सआव होबा साबसिन खोनांगौमोन बेखौ परदेसी जानानै आरोखि एबार ना हिन्दी गान बेमफाथिजों आरोखि बेमफाथियाव जोबोद मोजाङानो माने बै रियेल बायदि बै जानाखि सुर बे माने थख' फैनायखाय जोबोद मोजां खोनायो थख'आव थांदोंना थख' फैदों एखमबा एसे बोलो नारहरनायजों मोजां जादों ओमफ्राय ओरैनो मा खननो हाबावो खुगाजों आं मोनसे बेमफाथिनिखौनो
दामनायाव आं जात्रा गानाव औ दावहानिखौ औ दावहा नांबा जेखौ ए बे दावहा नांनायनि आं बेखौ गोसोआव लादो आरोखि सोलोंदोंबो औ दा आं बेखौ दामनायसै दे दे बे जाहैबाय जात्रा गान दावहा जात्रा बै जात्रा गाननि दावहा लांनाय औ बिदिनो दामा होमबा दाबो बिदि दाबो बेखौनो होफिनबाव दे बेखौनो औ बे जात्रा गाननिखौ मिनिंखाना फुरा होथिंलायथारबाय होबाय थादो गवा गवा होनबावबायलै गवा गवा होनलायथारनायसै गानखौ एसे खनबा लागोन हाया गानखौ औ मा गानसो खनबावनांगौ जाखो बे दावहा लांनायनिखौ गान नङा नों दालाय खोनायाखै होमबा औ बे गुवा गुवा होनलायनायखौ ए डाइलगखौ एसे औ औ गवा गवा होनलाय गनाय जासिगोन नामा डाइलगखौ दे डाइलगखौ औ जेनेबा डाइलगा औ बे जाबाय जात्रा गाननि जात्रा औ औ ओमफ्राय दावहानि आरोखि दावहानि मिउजिक ओमफ्राय डाइलगा औ डाइलगखौ होनना दाम डाइलगखौ होदो ओमफ्राय ससे दामदो गवा नों मा खारदों गनो जात्रा गानना औ बेनो जायो एबार दस्रा माखौ दामगोन बेखौ एबार दस्रा माबा एबार दस्राया मिनिसो ओंखारबाय मिनि ओंखारफ्लाङोना औ मिनि ओंखारफ्लाङो औ बे जाबाय बे गान आरो बर'नि मेथाइ औ ओमफ्राय दङ एबार एसे दामबावसो औ औ एबार मानि दामगोन फंबाया एबार ए दस्ति होननाय आरोखि बे हिन्दीनि एबार ना हिन्दीनि बर'निखौनो ना हिन्दीनि
जाय सलेनि सलेनि बे दसिटि होननाय ओमफ्राय एबारथ' दामनायाथ' बे भाथियानो जागोन बेबो ओरैनो हाबायाव दामलाबायो हाबायावनि गानजों आरोखि ओमफ्राय दामबोनायाथ' आगोलनिफ्रायनो दामबोबाय थादों नैबे मेथ्सआ एसे गोदान नामा गोदानसो नैबेयो फांसनफ्रावबो दामफेराखै जेरावबो दामफेराखै बाय फार्स्ट टाइम बेयावनो फार्स्ट बे मेथ्सआ बिदानावनो फार्स्ट जाहैबाय आरोखि ओमफ्राय फांसनफ्रावथ' बांसिन बै दलखौल'सो दामनाय जाबाय दलखौल'सो दामनाय ओमफ्राय ओरैनो दासिम नोंथाङा जेन'बा बै गिदिर स्टेजफ्राव पारफर्म खालामनायाव बाहागो लाबाय नामा जेन'बा इन्डियास गट टेलेन्टफ्राव बाहागो लाबा मोजां जागोन बिदियावथ' लाफेराखै एबार लायोबा मोजां जागोन आसा खालामो नोंथाङा जेन'बा नोंनि फैबाय थानाय समाव बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन दावगालांनो हाथों बेखौ आं आसा थिबाय आरो दिनैनि नोंथांनि बेसेन गोसा समखौ आंनि थाखाय दसे होनायनि थाखाय नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय दा बेखौनो दिनै जोङो गोबां फंबायजों फंबाया जाहैबाय दालु ओमफ्राय टाइटेला मामोनलाय बसुमतारी फंबायनि मुङानो जाहैबाय दालु बसुमतारी आरो फंबाया जाहैबाय सेरफांगुरि रामफल बिलनि दा बिथांनि एक्जेक्ट लकेसना जाहैबाय रामफल बिलनि ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट दा मोजां मुंखौ ओरैनो फिरफिला मोजां मुङा फिरफिला ओमफ्राय नाम गाज्रिया दालु ओरैनो दालु होनना मोनथिजोबो बयबो आसा खालामो इयुनाव नोंथाङा साबसिननिफ्राय साबसिन दावगानो हागोन होननानै मिजिंथिबाय दिनैनि भिडिअखौ आङो बाहायनो फोजोबथ'बाय आरो नोंथांमोना बिथांनि टेलेन्टखौ माबायदि मोन्दों गाहायाव कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय आंबो साबायखर बावबाय बिदा आदा राजा खुंगुर इउटुब चेनेलनिसिम साबायखर बावबाय आरोखि गोजोन्थों बयनिसिमबो